दै जमा खालामनानै लाबाय नै लोगोफोर माबायाव गामलायाव नै सुस्रांनांगौआ बिराद दङ नै बाहेरायावबो माबानो थांनो बाबाय आं गुसु गुला न'आवनो सुनोसै अखा सिनायखौ एसे बोरैबा मोनोना गुसु हाबहाबनाय मोनथारो ओंखायनो न' सिङावनो सुनानै लानोसै थोरसि सुनानै लानोसै लोगोफोर नै अखायाबो नागाराखै नालाय न' सिङावनो दै जमा खालामनानै सुनानै लानोसै दै जमा खालामनायाबो बिराद जारलासो मा खालामनानै लादों नायनाय लोगोफोर नायनाय नै बावनानै माबाखौनो दै मेचिना होनानै दोनबाय दाना कारेन्ट थांनायखाय फैथ'वा सानबाय आं ओमफ्राय दाना नै मालाय दैया उसिनानै बाज्रुमनानै थाजोब्बाय नै खम जारला बे दा ओमफ्राय खामानियानो बारायनानैसो लाबाय नै गुसु गुला आं दा बेखौ माबाजोबनांसिगोनलाय दाजों खेबनै जाबाय बेबायदि जानाया दै मेचिना होनानै दोनसै ओमफ्राय मालाय बाज्रुमजोबनानै थानोसै दैया दा बेखौसो खामानिया बुरजा मावनांसिगोन आरो आं थोरसिसो सुनो ना बे दै बोहैनायखौसो साफा खालामनो जाबाय आं दा खामानिखौ थाब जोबगौबा सानो ओमफ्राय बारायनानैसो लाबाय हनै माथो दै माबानांगौआ हरस्रो हरनांगौआ मानसिफोरना बिदि जाया खोमालै नैबे दै बोहैनायखौ माबाग्रोनांसिगोन आं फोराननानै लाग्रोनांसिगोन ओमफ्रायसो मा होनो खामानि मावनोसै खामानिखौनो बारायनानै लाबाय गावनो गाव मालाबा बिदिनो जायो सुइचआ कारेन्ट होफुनाय टाइमाव थांनोसै ओमफ्राय जेला कारेन्ट फैनायखौ नेयै नेयैनो ओजों बोहैगोमालांसै दैया बेलाय थांलायबाय नै मालाय दै बोहैस्रां होजोबखांनानै उसिखांहोनानै कारेन्टआ थांबायबो दसेखौनो थाया मारैथाय अखा एसे हाबाथाय कारेन्टआनो थाया बिराद जानानै जि बुरला बुथार दोनदों आंबो नै खामानिया अलसियानिसो जानानै दं बासन पत्र जों जाबनानै दंजोबो नै ओरै दै बोहैदेरनानै होबावबाय नै फारसेबा बे मामोन दे आंनि फिसायाबो थांनो नागिरबाय नै अखा हानायावनो आइ दिनै दोनलांला आङो बेटारिया मोजां माबाना थांदों माबि फिसाजोखौ दोनलांनो ओंखारबाय नै लोगोफोर दिनै थांसै बाजै लिंहरदों बाजै मोनाव एसे थांसै नै फिसाजोखौ दोननानै फैबाय आं थांफिनगासिनो दं थांगासिनो दं नै लोगोफोर बाजैनाव अन्शिका केसरवानी बिहाव बिखुनजोनि मुङा जाबाय राजेन्द्र केसरवानी आरो शोभा देवी गारिफोर जायफोरा टेक्स फेल जानानै दङ क'क्राझार जिल्लायाव 9682 टेक्स फेल जानाय गारिफोर दङ बाजैमोन थानायाव सफैबाय नै
लोगोफोर मानो लेंहरदों बियो मा जाहोनो नागिरदों आंखौ आंहा बिदि सिरिबो गाखोलाबायनो हाथ्राहाय न'फ्राव गाखोनो मोनबाय थाया नालाय अयभासबो गैया गोरों मानसिफ्रालाय बाजै बाजै आइ बाजै मा संदोंथाय बियो मा संबाय थादों बे नै आसोला माबा संगासिनो अनला दाउबावसो नामा संगासिनो दं दुगैखांबायदां मालाय आजाया 10टायावनो गगोन आरो दसे जिरायलांसै सिरि गाखोनानै मेंबाय मानसिया खावलायखौलाय मासि गुवारसिन नुलाय लांखोबाल ना फुंदोंसो नामाथाय खावलायखौ बेसेबा गिदिर गिदिर नुलाय लांबाय ना केमेरायावसो बिदि नुखो आयु जानायाथ' जाथ्राखै आं मा जायाबा फुङो होननायसो जानोसै जायाबा फुङो नामा होननायसो जागोन गाइखेर दं गाइखेर दंबा लोंसै हा नोंगौथ' आरो बारा गोदै लोंनो हाया साहाया गोदैबाथाय गोथावखौनो मोना मानोबा साहा जानो थिनदों नै बाजैया मालाय रायलायबाय था र' साहा फुदुंग्रोनानै लानि लोगोफोर साहा लोंदों नै बिबाजै बिबोना मालाय डाइलगानो लाजाथारा बेनाबो दोनलाबाय देनां थैबा नुनायनिनो नायनाय मानो थैनांगौ फिसाला 3 गाहाम बिहामजोनि ओंखाम संनाय जानांगौआ थैया खालामखांनानै स्कुलाव थांसै फिसालाखौलाय मालाय फिसालायानो 3 बिहामजो 3नि ओंखाम संनाय मोनजानानै मालाय लोदो फुंथारसिगोन जागोनहाय दानि बिहामजोआ जाहैयोहाय दाना खथ्थ' बुजिनासै दानि बिहामजोफ्रा दानि बिहामजो नामा बुजिना ना मा फिसा हिनजाव बायदिल' अनथारनांगौ थुबाबो जाबावलासो नै मबाइला साहा लोंगोनि र' लोगोफोर बिबाजै बिमोनां एसे जोंहा जंखायलायोना थांफिनसै लोगोफोर नै आइ बाजै थादो दे लोगोफोरखौ र'हाय नोंनि लोगोफोरखौ एसे साबस्क्राइब खालामफिनबाल बाजै देलाय नोंनि लोगोफोरखौ आंनि बिबोनांसो होननानै देलाय होनहरलाय आंनि बिबोनांसो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर आद्रि थैथारसिगोन अनाखानो थारला मारैबा माबा मोनसे बिनाय बायदि आद्रि बाजैखौसो बिदि थिननाय अनाखाना मालाय अनग्राफ्रा थिनलायनाङा हारसिंनो साबस्क्राइब खालामो मालाय हा औ मा बाजार गिदिराव औ दे दा अखा हायाबा माबा जागोन औ दे अननानै साबस्क्राइब खालामदो लोगोफोर मालाय जाय खालामनो गोसो खालामखायो थिनलायनांखाया खालामनो गोसो गैयैखौ साबस्क्राइब खालामनो थिनबाबो उनाव आनसाबस्क्राइबसो खालामफिनखायो होमबा बावनो दोनथ'नोसै लोगोफोर आं गारिबो सालायलांसै नालाय गारि सालायनायावथ' आरो बारा माबानोबो हाया आखाइया रोंजोबा दोनथ'नोसै होमबा लोगोफोर